नेट 50% लानांगौ नालाय दा डिलेटआबो पास जाखाबाय नालाय 50% मोनाखै नालाय दा बेखौनो एग्जाम होफिननो नागिरदों आङो दे होमबा नायलांबाय थादो आजायाबो एग्जामा 6 दिन आरोना दिनैसो फार्स्ट टाइम जादों दे होमबा नायलांबाय थादो आं दा देखायनोसै नै दासो खौरां गार्डेन मोनदों आजा नों गाबाना दाहायसो गाबगोन ना मागोनथाय एकथायावसो नालाय नै दा लेभेल लायनांगौ नालाय एसे सिगां ओंखारबोबाय आरोना गारि सिङावनो दङ दा नै टाइमा बोरै जाखो र' खोन्थानांगौ 12:09 जाबाय दा टाइमा थाग थिगसो जाहैसिगोन आरोना बाबा मा गाबखो नै मोनफैबायमोन नायदो कलेजआ टाइमानो जायाखै दाबो 12:30 बारबाय एकथायावसो नालाय लेभेल नायसै आबै थाथ'सै ना लेभेल नायबाय नै अफाय गोलैदों रल नाम्बारखौ नायसै नै दा फाइनालि मोनबाय आरो दा लेभेलखौ दा गाखोबाय गोजौआवसो नालाय लिरखाङाखै नै जोंहा लिरखांना ओंखारबोबाय लिरखांबोबाय आरोना हानायखौ लिरबाय हायैखौ दोनबाय लिरनोनो हास्लाबलायासैना जि आखाइ साजोब्बाय आजामोनाव नै बाजानानै दङ आजाया बाजानानै दङ आजा नों गाबाखै गाबदों गाबाखै फैबाय नै बिबैमोननि न'आवसो थाथ'दोंमोन नालाय थांसै थाबनो साहा मोनलोंफैबाय नै साहा लोंनो नागिरदों थांसै साहा लोंखांनानै साहायानो गोदै नाङाखै माथो साहायानो गोदै नाङाखै सोर बुङा